भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय बंकव NDFB आदा M-Okhorang बिथाङा मा खोथा बुंखो माने भिडिअखौ जोबजासे नायलांबाथाय बुजिगोन आरोना गासै थफ्लाफोरखौ बिथाङा माने बुफ्रुजोबना होबाय होननाय बायदि आरो जोबजासे नायलांबाय भिडिअखौ बेलेन्स मेनटेन जानांगौ आं मोनसे खोथा बुंबाय थायो मा आंनोबो जुदि नों गाबोनो फुल पावार होयोना आंबो डिक्टेटर जागोन आरोखि डिक्टेटरशिपनि माबाया बिगिनिंआ जागायनाय बिदिनो जायो बेखायनो आंनि थांखिया आसाम एसेम्ब्लियाव बेलेन्स मेनटेन खालामनाय बड'लेण्डआव आरो M-Okhorangआ सोरबा राजखान्थि हानजा जोब्बाय जाबाय नामा M-Okhorangआथ' रावजोंबो बाहायजाया बेखायनोथ' बिराद प्रब्लेम जायोना आंथ' गावखौ इउजलेस होनो इउजलेस इन दा सेन्स आं इउज खालामनो रावबो हाया नालाय आं इउजलेस नों एनि बडिजों थांनानै सोरबा बर' पलिटिसियाननियाव होमबाना मिथिगोन आरो मानसिफ्रा सानबाय थायो बाजादों होननानै ओमफ्राय जोंसो मिथिलायगौ ना सोरबा सम सम बायनो नाजायो आंखौ ओमफ्राय आङो होबाथाय फैसा होयोबा आङो लायोबो आरो आंथ' लाया होनना बुङा ना नाथाय लानाय माने बे नङा जे नों जि बुङो आं बेखौनो मानिबाय थागोन आं मानिया फैनानै मिनिबाय थायो आङो जिहेतु BPFनि दैदेनगिरिफोरखौ जिहेतु 2 लाख रां जिहेतु अनसुंथाइ होदोंमोन BPFआ बिनि सायाव लाइमोनफोरखौबो नोंथाङा लिरबाय एसे BPFनि फैसा जादों होननानै बिनि सायाव मा फोरमायनो सानो पस्ट मोनसे फेसबुकाव नुनो मोनदों बिनि आङो दहाय मोनसे इन्टारभिउ होदोंमोन बेयाव सोंदों दा खोथाया मा जादों आङो माने जोंनि मानसिफोरा मा होनो पइन्टआव हमा नालाय आलदा आलदायाव थाङो आं एक्सुवेलि आंनि प्रब्लेमा माहाय जादों लिगेल माबाया मानो गैया नों माबा मोनसे स्किम होदों गभर्नमेन्टआ बयबोथ' मिथिनांगोन ना नटिफिकेसन मानो ओंखाराखै ओरै होननानै बेनि माबा एप्लाइ खालामनो सुबिदाखौ बयबो मानो मोनाखै बहा अनलाइननि माबाया बोरै बा नों फर्म मोन्दोंबा बहा मोन्दों फर्मखौ एटलिस्ट बेखौथ' मोननांगौ ना बेखौ मानो मोनाखै आंनि प्रब्लेमा बेयाव देरसिना मोनोमोन ना उननि बाथ्रा आरो जों बयबो मिथिगौ नोंथांमोनाथ' आंनिख्रुइ बारा मिथिगौ नङा होमबा सोर बोरै मोन्दों न'खरसेनिनो सोरबा 10 जन गाहाम मोन्दोंनो मैया आं दरंगाजुलिनि सासे मानसि लोगो मोन्दों आरो कुमारिखाटा जोंनि टाउनफोर नालाय 10 जना लादोंनो 10 जना साबा बावबाय साबा ना मानो 10 लाख न'खरसेनिनो आरो ओमफ्राय बिदिनो गावसोरनिनो माथो ओंखारदों माथो सोरबा ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लिराखै होनबा मानो ओरै मोन्दों होननानै मेरला दङ बेबायदि थ' प्रब्लेमा बेयाव बे बुस्थुखौ BPF जा UPPL जा गाबोन जुदि आं BPFआवबो हाबोना BPFनि स्टेजाव थानानैनो आं हाग्रामा सारखौ सोंगोन आं सार मानो बिदि जाखो होननानै आरो बिदि मानसिखौ सोरबा लागोन नामा पलिटिक्सआव सोरबा बायगोन बिदि मानसिखौ आं हले सोंथारगोन सोबायबा सोबाथों आं सोंगोन मानो बिदि जाखो होननानै दा नों लाइमोननि खोथा फैदों जेब्ला मा होनदोंमोन नों मा सोंदोंमोन फैसा जानाय जायै फैसा जानाय जायैखौ बेखौ जानाय हा बिबानगिरिफ्राथ' दाख्लैबो माबा खोनायाखै होनबा अडिअ भाइरेल जायाखै होनबा बेखौ मा नंखाय होनना बुंगोन नामा नंखायबा केस होथों नङा मानहानि केस होथों नंखायबा डिफेमेसन केस होथों मानो होआखै सोरो बिक्रम दैमारिया सोर बे हा आङो मोनसे खोथा मिनिनो ओंखारगासिनो मानसिफोरखौ आरो हा आं नाम लानो बायो नाथाय जों अबे लामाजों थांगासिनो आं मिथिया एसे एनै फैसानि थाखाय मानि थाखाय सानैसो मानसिखौ ओरैबायदि जोङो माने माबा खालामगासिनो आरोखि माने मिडियायावल' दै पाब्लिकआव मा दं आं मिथिया मिडियायावल' खालामबाय थादों बिसोरखौ सोंलाय नों जायनि नाम लादों बिसोरनाव सोंलाय बिसोरनाव 6 जनसो ग्रुप दोङो हा बिसोरनि ग्रुपआ मा नेक्स्ट जेनेरेसन लिडार बायदि खालामनो नागिरथारो गावखौ नङा होमबा जे दिनै माने BPFआवनो हमना ला आरोखि नेचारेलि मानसिया डेथ जायो नङा होनबा सानसे थैगोन अराय थाथारावबो नङा बे बुहुमाव हा हाग्रामा साराबो सानसे थैगोन बैसो जानानै आंबो थैगोन जेसेबां दङ नङा होनबा मर्टेल ना नङा होनबा थ' बिसोर मा सानदों नेक्स्ट जेनेरेसन लिडार जों जागोन बायदि खालामबाय थादों नाथाय लिडारनि आखु माबा नुदों नोङो लिडारनि आखु दङ दिनै इउथनि जे खोथा बुंदों जायनि नाम लादों नोङो बेहा बुंबा गाज्रि जायो गारि सारनि खोथा बुंगासिनो नोंसोर दा सोङाखै नालाय आंनो बुंदों आरो आं फेसबुकाव लिरना सोंगासिनो दङ मानो बिदि लिरदों होननानै आंहा गारि सार लानो जेबो जेलासि गैया नोंनि खस्थ'जों जुदि लादों माबा मोनसे लामा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नों इउथ लिडार होनना बुंगासिनो गावखौ आं इउथ लिडार होननानै इउथनि थाखाय मा सिमां दङमोन मा सिमां दङ आरो थांनाय 6 मासाव नों जिबायदि गारि लादों नङा इन'भा मायबा गारि लादों थांनाय 6 मासाव नों सोर इउथनि थाखाय मा खालामखो बेखौ सोंनांगोनब्रा मानसिया मिथिबाय बे कुइसन रेज जानांगोन दिनै फैनानै प्रमद बर'आ ओरै UPPला ओरै बेखौ बुंबाय थाबाथ' जायाना नङा इउथनि थाखाय 6 मासाव मा खालामखो बेखौ कुइसन खालामग्रो माथोलाय बे 2 लाखखौनो माथो मोजाङै राननो हायासै माथो बेहायनो माथो खुनु माबा गैया होमबालाय इउथनिलाय मा खालामबावगोन मा इउथ लिडार जाखो बेलाय नङा बाथ्राया जोंनाव सोंब्रा जों मा खालामदों नाजागासिनो जोङो बाख्नायनोबो नाङा थेवबो थैथां बनब्ला नाजागासिनो नै बिराद फैसा जायो होनना बुंबाय थायो फैसा जायोनो होनबाय था खामानि मावबाय थादोंना जोङो बिसोरना मा
मा मावदोंमोन दाखालिनि सिगाङाव नङा कुइसना बे आरो बे जानांगौ जिहेतु बिपिएफ दोलोआ बा दानावनो जिहेतु मोनबा गेरेन्टिखौ मावफुंबाय होननानै प्रसार खालामगासिनो दायो बेनि सायाव मा बुंगोन बेखौथ' मिथिया मोजाङै मिथिनांगोन हा प्रम'सन खालामनायाथ' गिदिर बाथ्रा नङा नाथाय फोरमाना दङ ना गैया मा माखौ खालामखो नङा होनबा बबे गेरेन्टिखौ मावफुंखो नङा गेरेन्टि होननाय जिनिसाथ' बुंनायाथ' बयबो बुङो नाथाय बिनि सैथोथिया बेसेबां जों बेखौ बिजिरनांगोन आरो मावफुंनोबाथ' मोजां नाथाय जों नुखाबायना मा मावदों नुवाखै दा लाइमोननि जिनिसखौ सोर सोंगोन